नर्दार्न आसाम दिनारि क्राइस्ट युथ फेल'शिपजों दैदेनजानाय रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि मुङै जा फुटबल टुर्नामेन्ट होदों बेवहाय दिनै फार्स्ट जोंहा बे दिनारि युथआ बेखौ जागायजेनदों आरो दिनैहाय फाइनाल ना दिनै फाइनाल सफैबाय बे मोनसे बिराद मोनसे साननो गोनां आरो रंजानो गोनां बे मोनसे जोंनि युथनि मोनसे जांख्रिखांनाय बेसेबा बोसोरनि उनाव जोंनि बे नर्दार्न आसाम दिनारिया रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि मुङाव जे मोनसे गोसोखांथि टुर्नामेन्ट फुटबल मोनसे गेम जागायजेनदों बे जोंनि बे नट अनलि जोंनि ख्रिस्टान कमिउनिटि गासै बर' हारिनि थाखायनो मोनसे बाख्नायथाव खामानि होननानै आं दिनै बुंनो सानगोन आरो बे रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि जिथु फुटबल टुर्नामेन्ट बे जागायजेननाया जोंहा जाबाय आरो देग्लाय बोसोरल' नङा जुरिजेनबायब्ला जों बेखौ आरो गोजौ फारसे लांबाय थानाया दिनै जोंनि खामानि बे अनलि जोंनि ख्रिस्टान कमिउनिटियावल' बिथाङा बिहोमा गैया इन्टायार बर' हारिनि गेजेरावनो रेभारेन्ड सिडनी एन्डेलआ बिहोमा दङ बिनिखायनो आं खावलायगोन फैबाय थानाय समाव बे नर्दार्न आसाम दिनारि युथजों खुंजानाय बे रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि फुटबल टुर्नामेन्टखौ जाफुंहोनायाव आरो गोजौ फारसे आवगायलांनायाव गासैबो जोंनि बे बिटिसि हालामनि बा बिटिआर हालामनि रायजो राजाया मदद खालामगोन अनसायगोन कपारेट खालामगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बे रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि जिथु टुर्नामेन्ट फुटबल दिनै खासिबारि आरो फाइनाला खैराबारि बिसोर मोननैनि गेजेराव जागासिनो दङ देरहानायनि बेबो जेबो गल होलायनो हायाखै दा दिनै सोर फार्स्ट क्लासखौ मोनगोन दसे उनाव मिथिगोन दा आं जोबनायाव खावलायहरबाय बेखौ नोंथांमोना कपारेट खालामदो फैबाय थानाय समाव जों बिनिख्रुइ आरो बांसिन गाजा गोमजायै खुंनो हानाय बेबस्थाखौ जों नोंथांमोननि अननायजों जों खालामनो हायो थेंक इउ दिनै नर्दार्न आसाम दिनारिनि क्राइस्ट युथ फेल'शिपनि बानजायनायाव सेथि खेब रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि मुङै मोनसे फुटबल टुर्नामेन्ट जोंनि नर्दार्न खासिबारि गामिनि नैबे गेलेग्रा फोथाराव खुंदों दा रेभारेन्ड सिडनी एन्डेल होनना बुङोब्ला जों साफ्रोमबो मोनथियो जे बिथाङा जोंनि बर'फोरनि थाखाय आरो बे ओनसोलाव गोग्लैना थानाय जि सुबुंफोर ससियेलि इक'नमिकेलि आरो स्पिरिचुवेलि बोखांनो बिथाङा जाखिनि कन्ट्रिबिउसन होदों आरो बिसेसकरि बिथाङा जोंनि बर'फोरनि मोनसे इतिहास बिथाङा लिरना गालांदों आरो बे लेखायानो जाहैबाय दा कासारिस होननानै जोङो मोनथियो दा 18th सेन्चुरियाव जोंनि ओनसोलाव इंराजफोरनि मोनसे सरकार दङमोन आरो बेखिनि समावनो बिथाङा जोंनि ओनसोलाव फैनानै बर'फोरखौ फोजाखांफिननाय जे हाबाफारि गेदेरथार जि खामानि मावदों आरो बिथांनि जि कन्ट्रिबिउसन आरो बे कन्ट्रिबिउसनखौनो गोसोखांफिननानै दिनै नर्दार्न आसाम दिनारिनि क्राइस्ट युथ फेल'शिप बिथांमोना दिनै गिदिरथार आरो मोजांथार बेबायदि जि फुटबल टुर्नामेन्टखौ लादों आरो बेनिखायनो बिथांमोनखौ हामबाय होनदों दा जा फुटबल टुर्नामेन्ट बियो देग्लाय स्टार्ट माने फार्स्ट सेथि होननानै जों बुंजायो खिन्थु बे खेलखौ जोङो बेसे हायो सिडनी एन्डेल रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि जि फुटबल टुर्नामेन्ट आरो बे टुर्नामेन्टखौ जोङो बेबायदिनो देग्लाय बोसोराव जि सेथि खेब जादों नेक्स्ट इयाराव नैथि खेब जागोन थामथि खेब ब्रैथि खेब खेबबा खेब खिन्थु बिनि उनाव जोङो बेखौ डिस्ट्रिक्ट लेभेल आरो स्टेट लेभेल आरो नेसनेल लेभेलाव जों बोरै माने लांनो हायो आरो बेखौ जोङो खुब माने मोजां खामानि मावनांगोन दा दिनै नर्दार्न आसाम दिनारिनि जिथुनाखि सिङाव थानाय पास्टरेट्सफोर आरो बे पास्टरेट्सफोरनि सिङाव थानाय जाय गामिफोर इन्टार भिलेज बा इन्टार क्लाब बेबायदि बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों खिन्थु जोङो लुबैगोन जे नर्दार्न आसाम दिनारिनि लागिले बेंखनावनो थायाथों मानो खिन्थु बेखौ गुबुन गुबुन जाय मा डिनोमिनेसन जोंनि ख्रिस्टियान डिनोमिनेसन गासैखौबो मोनसे कलाबरेसन खालामनानै नैबे जि गिदिरथार फुटबल टुर्नामेन्ट रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि मुङाव जि खालामनाय आरो बेखौ आरो जों गोख्रों आरो गोरासिन आरो बेबायदिनो देश नाङैनो जोंनि गासैबो बर'फोरनि लागै नैबे मेसेजआ जाहाथे थांथों जे बिथांनि जि माने गिदिरथार बिहोमा आरो कन्ट्रिबिउसन जोंनो जि होलांनाय आरो बेखौ अराय सम जों गोसोखांदों बेनिखायनो जाय खुंगिरि बिथांमोनखौ बिसेसकरि जोंनि लाइमोन बिथांमोनखौ
बेखिनि समाव साबायखर बावदों। गोजोन्थों।